मानो गारि सावजाखो मानो बुख्रुबजाखो मानो अफिसानो दिख्रुबजाखो मानो जेबो खालामनो हादिया बेखायनो इमिडियेटलि बे माने जायखि माने माबा फरेस्ट रेन्जार आथिबारिनि बेखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ बोरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' जुदि क्षमता दंब्ला एथ' बोलो दंब्ला एथ' हिर'ब्ला बे 17 तारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिखातानि बे अफिसाव माने देग गावसिनि मेगनावनो बोरै अस्त्र लांजाखो मानि बेलाय फरेस्ट डिपार्टमेन्टलाय जोंनो नुगासिनो दं बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दारावनो दिनै दंफां बोनाय बिसोर थोननाय बे रिपर्टआ फैगासिनो दं जों दिनै नैबे मैनागुरि गामियाव दंफैयो माइनावगुरि सरलपारा माइनावगुरि बे फुंखा बसुमतारी न'आव थांनाय 28 तारिखखालि बेलासियाव फुंखा बसुमतारीखौ अननाय भाबै फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावथारबाय बे गावथारनायनि उनाव जोङो दिनै 30 तारिखखालि बेयाव फैनाय जाबाय आंजों लोगोसे दंफायो जोंहा फुंखानिनो अनजालि बिसि आरो फुंखा बसुमतारी बिफा आरो फुंखा बसुमतारी बिमा आरो बिसोरनि नैबे फिसाला उन्दै आरो बाय बाहागिबो दंफायो आरो आंजों जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि लोगोफोर दंफायो घटनायाथ' जोबोद दुखुनांथाव 28 तारिखआव जायनाखि घटना जाबाय फुंखा बसुमतारीखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ फैनानै अना खाना एखेबारे गावदों जों दा समस्त रिपर्टखौ जों लाजोब्बाय जे फुंखाया हाग्रायाव थांदोंमोन बे सैथो खोथा दा बे हयथ' दंफां लायनायाव हयथ' बेबो दंखायोमोन बे बाथ्राखौ जायगा मानसिया बुंदों रावबो मोजाङै मिथिनो हाया बे थांनाया मानो थाङामोन दा थेवबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे जायगायाव दंफां हादों होननानै बुंनायखाय हयथ' थांदोंमोन जानो हागौ बिदि मोनसे खिन्थु बेहा बिदि दंफां खावनायनि अयभासबो गैया जेबो गैया दा खिन्थु फरेस्ट डिपार्टमेन्टआ थांनानै बेखौ माने खाथियाव सहैनाय लोगो लोगो गावदों दा गावनायनि मानसिया जायनाखि दंफां हाग्राफोर बिसोर गिनानै खारजोबदों गासिबो दा हमब्ला बिसोरो हाजोबोमोन हमनो हायाखै बिसोरो हमाखै खिन्थु फुंखा बसुमतारीखौ डाइरेक्ट ओरै सासपेक्ट खालामदों बयबो जाय खारनानै गनाय मानसिफोर बिसोर खोन्थादों जों बिसोरजोंबो रायलायबाय जों खबर लाबाय खारनाय गनाय मानसिनि स्टेटमेन्ट बादिब्ला माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ फुंखाखौ एखेबारे खाथियावनो हमनानै बेखौ गावदों एखेबारे माने नैबे माबाजों खोमा सेरजों गावनानै माने माबाजों ओंखारदों आरोखि बिनि मेलेम थेलेम ओंखारदों खर'आ गुरा जादों दा गथे बेखौ माने फ्रम पइन्ट ब्लेंक रेन्ज बेखौ गावदों आरो बे कल्ड ब्लाडेड मार्डार बियो बेखौ ओरैनो गावलायनानै जे बे थैदों बे नङा खुनु गावलायाखै आरो गावलायनायनि खुनु प्रमानबो जेबो गैया मैया जायनाखि पुलिसफ्रा फैदों मेजिस्ट्रेट फैदों बेयाव खुनु गावलायनायनि रेकर्डबो मोनाखै गावलायाखै खुनु रिकभारिबो जेबो गैया सिलाइ मोननायबो जेबो गैया आरो दानि दिनाव जों बेखौ दा थि बुंनो हायो खुनु बर'फोरनाव दिनै रावहाबो सिलाइ गैया आरो बे रोखोम पुलिसजों बा फरेस्ट डिपार्टमेन्टजों गावलायनायनि रावहाबो मेन्टेलिटि गैया रावबो साहस गैया दा जों मिथिनायाव जों जत' जों रिपर्ट लाबाय दा बे गामि रायजो राजाफोरनिफ्राय जों रिपर्ट मोनदों जत' कालप्रिट दायनिगिरि बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ दायनिगिरि आरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ खुनु बे फरेस्टखौ रैखा खालामनो थाखाय बिसोर खामानि मावाखै बिसोर बे फरेस्टखौ माने फोजोबस्रांनो थाखाय बे फरेस्टखौ लानानै सुजुग लानो थाखाय थाखा खामायनो थाखाय बिसोर खामानि मावगासिनो दं डिउटि होगासिनो दं जों खोनादों गोबां मानसिफ्रा बिसोरो माने जायफ्रा एफानि माने दंफां मावो बिसोरखौ माने नागिरफैयो बिसोरो नागिरनानै बिसोर बुङो टेलिफनजोंबो बुंहरो जे फैसा हरद' मानो फैसा हरदिया दंफां लायनायनिया लायाखै होनब्लाबो फैसा हरनांगौ जरुलुम थाङाखै दंफां लायनाय जायाखै मानो लायाखै माने लायनोसो थोनो आरोखि बेबायदियाव माने माबा रेकर्ड जों दा आरो गुगल पे खालामनाय माने रेकर्डखौ जों नायजोब्बाय दा बे माने फन पे बे रेकर्डआ दं दा फन पे गोबां रेकर्ड दं जों बे रेकर्डखौ गासिबो माबानो जेब्ला इनकुवारि जागोन जों बेखौ होजोबगोन आरो बेयाव सोर सोर इनभल्भ दं बेखौ जों नुगोन आरो बे जोंनि आथियाबारिनि रेन्जनि जायनाखि रेन्जार दा बिथांमोना रेसपन्सिबल बेनि थाखाय बिसोर बारग'नो हानाय नङा बेनि थाखाय बिसोरो दा मानसिखौ थोनो आरो मावहोयो ओमफ्राय बिसोरनो आरोबाव लामा बारहोयो ओमफ्राय ट्राक मिनि ट्राकजों दंफां हरसै बिसोरनो 20,000 गाहाम थाखा लायनो ओमफ्राय बारहोनोसै आरोखि बेबायदि ओमफ्राय फैनानै माने दंफांखौ लायनो लायदिया जेबो लायाखै रावबो खबर होआखैबाथाय लायखौनो लायदिया माने लायनोसो थोनो आरोखि बिसोरो बेबायदि गाहाम गासिबो ओमफ्राय इसिबां बेयाव माने माबा अन्थाइ बाला बोयो बे अन्थाइ बाला बोनायनि खुनु बेयाव पारमिट गैया
जेबो बेखायनो इमिडियेटलि बे माने जायखि माने माबा फरेस्ट रेन्जार आथिबारिनि बेखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ आरो बेजों लोगोसे जायफोर दंमोन बेखौ सासपेन्ड खालामनांगौ दा गावथारबाय गावनानै दोननानै जे माने गावथारनानै जे थैबाय गावथारबाय फुंखाया बेखौ खुनु इनफरमेसन होआखै थैबाय बेखौ खबर होआखै जेब्लानाखि माने न'नि मानसिया नागिरहैयो फरेस्ट डिपार्टमेन्ट माने हमना लांनो खोमा नागिरो खोन्थाखैसो गैया बेयाव लाबोआखै जेबो मिथिया जोङो बेनि बाथ्रा खोथा खिन्थु मैया जेब्लानाखि माबायाव हाग्रायाव थांनो नागिरो लाय नागिरो गोथैखौ अब्लासो बेहायसो मिथिबाय बिसोर गावथारना गालाङो आरोखि दा मैयासो मिथिबाय दा गतिके बे गावथारनाय इनजास्टिस अननाय जादों बेखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो लोगोसे जों बिटिसि सरकारखौ माने दाबि खालामो बुङो बे न'खरा दिनै मा खालामना जाबावनांगौ बिसोरलाय बे बैसोआनो जायाखै उन्दै गथ' दासो हाबा जानाय माने दासो माने गथ' गोनां बैसोआनो जायाखै गथ' सासेल' माजों जानो बिसोरलाय मा खालामनांगौ बिसोरलाय अनाखाना गावथारबाय बिसोरो थांनानै थानायनि बेब'स्थाथ' खालामनांगोन ना दा बिटिसि सरकार दायथ' लानांगौ बिसोर थांना थानायनि माने बेब'स्था खालामनांगौ आरो 1 कौटि थाखा बिसोरनो माने कम्पेनसेसन होनांगौ क्षतिपुरन होनांगौ जों दाबि खालामो आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ स्ट्रिक्ट खालामनांगौ मानि बेलाय फरेस्ट डिपार्टमेन्टलाय जोंनो नुगासिनो दं बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दारावनो दिनै दंफां बोनाय बिसोर थोननाय बे रिपर्टआ फैगासिनो दं मानसि गावथारनायबो फैगासिनो दं थांनाय 2023 आव बे गियानपुराव नोङो माबाखौ गावथारबाय हेमन्त नार्जारिखौ गावथारबाय अनाखाना जेबो दायानो गैया बेखौ गावथारबाय अब्ला बेबायदि मानो खालामबावदों आरो बै माबायावबो माने बे 2023 आवनो आरोबाव बे थाख्लायदियाव नाबेसर बसुमतारिखौ लानानै गावथारबाय बेखौ हमबाय हमनानै बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट लाबोबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट लाबोनानै सानथाम सानब्रैसो दोननानै बेखौ उनाव आरोबाव बेखौ माने थाख्लायदियाव लानानै गावथारबाय बेसेबां इनजास्टिस बे बिदि बोरै खालामनो हायो दा जोंनि सरकारा जोंनि बर'नि सरकार बर'नि थैजों दाजानाय आरो बे माने बिटिसिआ बिराद संग्रामनि गेजेरजों मोननाय बे संग्रामनि गेजेरजों मोननाय बिटिसिनि दिनै खुंगिरिफ्रा बेखौ नोजोर होनो हानांगौ आरो बेखौ नोजोर होआब्लानो जुदि बे दिनै माने फरेस्ट अफिसारफ्रा फरेस्टनि मानसिफ्रा बिदिनो जुदि फैनानै गामियाव उफुद्रुग दंफां मावफिननाय सोरखौबा माने दंफां लायफिननाय आरो सोरखौबा माने फैसा माने सोरखौबा गावनाय गावथारनाय बुथारनाय बे जानो मोना बोरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' जुदि क्षमता दंब्ला एथ' बोलो दंब्ला एथ' हिर'ब्ला बे 17 तारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिखातानि बे अफिसाव माने देग गावसिनि मेगनावनो बोरै अस्त्र लांजाखो मानो गारि सावजाखो मानो बुख्रुबजाखो मानो अफिसानो दिख्रुबजाखो मानो जेबो खालामनो हादिया मानो खालामनो हायाखैबालाय बोरो नोंसिनि माने माबाया बेनो जाबाय एथ' शक्तिशालि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानो जेबो खालामाखै मानो नायनो थाखो मानो जेबो खालामादिया दिनै मा जाखो बे बर'जों बर'बा बर'खौबा अनाखाना गावथारो बर'खौ अनाखाना बुथारो बर'खौ सिगियो हाग्रा बंग्रा ओंखारनांगौ मानांगौ एनकरेज खालामदों मादों होनना बुंबाय थायो बे सोरखौ हादों फालाय बे बर'खौ जादों खिन्थु मालायखौथ' हायाखै बेखायनो जों बुंदों बे जायफ्रा कराप्ट जेनाखि अफिसारफोर माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि जेनाखि माने जायखि मावग्राफोर बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ जों बेखौ माने दाबि खालामो आरो बे बिसोरनो प्रतिबद होनांगौ आरो बिसोरनि न'खर मानसिया केस होबाय बे माबायाव सेरफांगुरि थानायाव केस होबाय दा बिनि केसनि माबाखौ जों मोनबाय केस नाम्बार जों मोनबाय केस नाम्बारा 22/2026 सेक्सन 103 BNS दा बे केस जागोन दा बे हिसाबै जोंबो बे केसाव जोंबो हेल्प होगोन आरो रायजो राजाखौ जोङो माने सहायगोन जाहाथे बिसोर जास्टिस मोनो न्याय मोनो न्याया माला मोनगोन न्याया मोनगोन बै जायनाखि दसि मानसिफोर गावथारग्रा गावग्रा बिसोरखौ जेब्ला साजा होगोन अब्ला न्याय मोनगोन बे साजा मोनजासिम जोङो बे फेमिलिखौ जों सहाय होलांगोन ओमफ्राय लोगोसे बिसोर क्षतिपुरन मोनजासिम जों आरोबाव गभर्नमेन्टखौ प्रेसार होबाय थागोन जों बुंगोन ओमफ्राय लोगोसे जों माने खावलायदों रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे बेखौ लानानै जाहाथे मोनसे प्रटेस्ट खालामो बिदिखौ बयबो बिदि अननाय खामानि रावबो मावनो हाया दाय गैया फोदों गैया मानसिखौ गावथारनानै गृह हारा खालामनाय लाइफखौनो बरबाद खालामनाय बेहा रावबो अधिकार गैया बेखायनो जों दिनै माने बे मिडियानि गेजेरजों जों बिटिसि सरकारखौ बुंहरो इमिडियेट जाहाथे माने बे जायनाखि दसि माने फरेस्ट अफिसियेलफोर बेखौ जाहाथे सासपेन्ड खालामो जोंखौ खावलायहरो